मुंदांखा गागि फावखुंगुर बिपुल मोसाहारिया मागो दमासिनि मुङाव ओनसोलनि सुबुंफोरखौ लाना लावथियाव लावखार ओंखाम जादों। गासै बर' सुबुंफोरा दमासि फोरबोखौ फालिनांगौ। बे बाथ्राखौ बुंदों गागि फावखुंगुर बिपुल मोसाहारिया। दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय लावथियाव लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव मुंदांखा गागि फावखुंगुर बिपुल मोसाहारिया ओनसोलनि गुबुन गुबुन हारिनि रायजो राजाफोरखौ लानानै ओनसोलाव गोजोन आरो खौसेथिनि लाखिनांगौनि थांखिजों जयै लावखार ओंखाम जानायखौ नुनो मोननाय जादों। मख'जाथावदि बे लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव खमैबो 100 सानि बांसिन ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन हारिनि जेरै सावथाली, नेपालि, उरां, बर' बायदि सुबुंफोरा बाहागो लाना लावखार ओंखाम जानायखौ जाफुंहोयो। उद्देश्यआ दिनै मागो दमासि रंजानायनि मोनसे बिराद गिदिर सान दिनै। बेखौ लानानै आरो जोंनि बे गुरुबासा ओनसोलाव सावथाल, बर', नेपालि आरो आदिबासि, बाङालि गोबां माने हारिनि मानसिफ्रा जों बेहाय जमा जादों। मानो होनबा जोङो जोंनि एरियायाव दावराव दावसि गैयै शान्ति आरो खौसेथि थांनानै थानो लुबैयो। बेनि थाखाय जोङो बे रंजानाय फेस्टिभेलजों लोगोसे गोबां जाथि बाहाय माने गुरुबासा ओनसोलनि प्रत्येकता जाथिखौ लानानै मोनसे जोङो जयैनो खौसेथियैनो गोजोन मोनसे रंजानाय मोनसे फोरबो फालिनो होननानै बे दमासि लोब्बा लानानै जों मोनसे पिकनिक अर्गानाइज खालामनाय जादों। रायजोफोरखौ आं बेखौ खावलायनो नागिरदों, निउ इयाराथ' थांबाय, पिकनिक जानाय बोथोर थांबाय, आरो मागो दमासि जानानै आं मोनसे खावलायनो नागिरदों बयबो जाहाथे रंजा बाजा सुखु गोजोन बयजोंबो मिला प्रिति थायो आरो लोगोसे लोंनाय जानायफोरखौ एसे खम खालामनानै लोंनायाथ' बयबो लोंखायो नङा होमबा? जोंनियावबो दिनै जों थगाया लोंदों एसे, खिन्थु खाबसे खाबनै लोंदों लोंग्राफ्रा बांद्राय लोंनाङा, निसा बुस्थुखौ बारा इउज खालामनाङा बेखिनिखौ आङो बुंदों। आरो उन्दै उन्दै फंबाय बिनानावफोरनिसिमबो आं मोनसे खावलायगोन जे बे ड्राग्स मुवाफोरखौ बांद्राय माने इउज खालामनाङा, जौफोरखौ बांद्राय इउज खालामनाङा। ओमफ्राय आदा खायसे खायसे बर' ओनसोलफोराव दमासिया बर'नि फोरबो नङा होननानै माने गोबां बर' ओनसोलावनो फालिनाय नुनो मोना आरो दा बिथांमोनखौ सारा माखौ आं 45 इयार्स जाबाय हो, आंनि बैसोआ दा 45 इयार्स। आं नुबोदों 45 इयार्सनिफ्राय आं जेला उन्दैनिफ्राय सिजेन जाबोयो अब्लानिफ्रायनो आं दमासि बोथोरखौ बर'फोरखौ फालिनाय नुदों आरो। खिन्थु जोङो फालियैयावसो जोङो खोमानानै लानाय बायदि जादों नङा होमबा? बेखौ आं उन्दैनिफ्राय नुबोदों। बेखायनो आं सानो दमासिया जुदि बर'नि फोरबो नङाबा दमासि सोदोबानो थानाय नङामोन खोमा, नङा होमबा? बेखौ आं बुजिदों आरो। फावखुंगुर हिसाबै आरो माखासे आर्टिस्ट हिसाबै फाव खालामबोयो, नाथाय नोंथांनि जानाखि बे बड'लेण्ड डायरि बड'लेण्ड डायरि पार्ट 2आ दा कालार सोलिगासिनो दं। ओमफ्राय आफ्टार इफेक्ट माखासे बे हलि मिउजिक आरो बे गावनाय मानायफोरखौ बुंनाय मानाय खालामदों नालाय बे सोलिगासिनो दं। मथा मथि सानथामनि गेजेराव जोबगोन। ओमफ्राय आङो बेखौ 21 तारिखआव रिलिज खालामसिगोन आरो। दिनैनि दिनाव मोनसे गोजोननाय खबर आसाम, बड'लेण्ड आरो आसामाव नङा भारतनि गेजेरावनो 9टा स्टेटआव दमासि मागो फालियो। बिथांमोनाबो गुबुन गुबुन मुं लानानै फालिदों। दा बर'जों आसामजों बिथांमोननि बे मागो दमासि फालिनायाव मोनसे सोमोन्दो थानो हागौ। सोमोन्दोआ निस्सय दं, खिन्थु बेवहाय मोनसे बेरखांदों गावबागाव स्टेटआव गावबागाव हारिमुखौ देखायो आरो बिसोरो। जोङो नों उरिसानिफ्राय लानानै जुदि नायबोयोबा आसामसिम नुगोन आरो बेंगलिफ्राबो आजिखालि जों मागोमोन जों दमासि होनो, भगालि बिहु होनो जायखौ एसामिसफ्रा, बिसोरबो गावसिनियाव बे मागो माबाखौनो मागो होननानैसो फालियो। आं बेंगलावबो बहुद जायगायाव गिदिंबाय, बिसोर गावसिनि गामसाखौ लानानै जों जेरै आर'नाइ लायो बिदिनो मोनसे जाथि कालचार दमासिखौ फालिसै आरो। रायजोफोरा गोबां रायजोफोरा मिथियो गिबि फाव खालामजेननाय सुबुंफोरनि आं गिबि फाव खालामनायाथ' बावलायलांबाय। फिल्मा सोरमोन ना सोर माने हु इंलिसाव SWR। बयबो रायजो राजा फालिनांगौ आंनि मथेबा बर'फ्रा फालिनांगौ, खारन जोङो बेबादि फालियावनो माखासे जेरै गंगोनाखौ बर'फ्रासो गंगोना होनना बुङो नङा होमबा? दा इसाननिफ्राय लांनानै बेखौ मा खालामबाय गंगोना बानायबाय। गाबोन आर'नाइ गामसायाबो बिसोराव थांजोबगोन आरो। जों आखाइ कालसारखौ लाखिनो प्रत्येकटा फेस्टिभेल जोंनि बड'लेण्ड ओनसोल बा आसामाव थागिबिफोरनि जेनोखि माने मा होनो थागिबिफोरनि हारिमु बेखौ जों लाखिलांबाय थायोबा निस्सय गाव गावनि जाथिया थांना थागोन, बेखौ आं हास्थायो।
नोंथाङा दे गोदो आइसक्रिम जानो बिनानाव बे आइसक्रिम जानो बिनानाव एलबामा 2004सोमोन खोमा 2003-4 बेबायदि आं मोजाङै एक्जाक्ट गोसोआव गैला প্ৰথমতে আজি ভোগালী বিহুৰ সকলোকে মানে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। আজি এই প্ৰগ্ৰামটো ৰখা হৈছে আমি সকলোৱে জনগোষ্ঠী এক হৈ মিলা প্ৰীতিৰে আমি বনভোজ খাবলৈ আহিছোঁ। ইয়াতে নেপালী, বড়ো, আদিবাসী, বেংগলী সকলোৱে মিলি কিনে ইয়াতে বনভোজ খাবলৈ আহিছোঁ। অঁ ইয়াতে মানে সকলোৱে দায়িত্ব লৈ আমি ছাকচেছফুল কৰিছোঁ, এনজয় কৰি আছোঁ। সমাজ আমি শান্তি বিচাৰোঁ, সকলোৱে মিলা প্ৰীতিৰে থাকক, সমাজ ভাল হওক, ৰাজ্য ভাল হওক, সেইটোৱে। ৰাইজৰ লগত মানে সকলোৱে মানে মিলা প্ৰীতিৰে থাকক, শান্তি থাকক, ড্ৰাগছ মুক্ত হওক, মানে নিচাযুক্ত মুক্ত হওক, সেইটোৱে বিচাৰোঁ। আমি ইয়াতে আজি মুৰ্গী মাংস, গাহৰি মাংস, হাঁহ, কুকুৰা এইবিলাকেই আছে আৰু পনীৰ লগতে